दिनै 14 सेप्तेम्बर बे सानाव एनडिएफबिनि मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादों आरो देग्लाय 35थि जे मुंख्लं सान बेखौ साम'हाथायाव मिरुयैनो फालिनाय जादों गाजा गोमजायै। आङो बे सानाव एनडिएफबिनि जि मोनसे गोलाव समनि जांख्रिथाय बेवहाय जाय बिथांमोना अबथिरा जिउ गारलांबाय, जाय बिथांमोना हारिनि थाखाय गावखौनो बावलांबाय, बिथांमोननि बयनिबो जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव अराय आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो मुंख्लं न'खरफोरनिसिम आंनि गोथौ दुखु मोननाय अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों। बिथांमोननि जि थै आरो जिउनि बेसेन बेयो ओरैनो थाङाखै। दिनै बिथांमोननि सेक्रिफाइस, बिथांमोननि थै होनाय आरो जिउ बावनायनि थाखायनो दिनै बर' फिसाफ्रा माखासे राजखान्थियारि मोनथायखौ मोननो हादों आरो बेखौनो लानानै बिथांमोननि जि सिमांमोन बर'खौ बुहुमाव मोनसे जौगासार हारि महरै गायसननांगौ, रैखाथि गोनां हारि महरै गायसननांगौ, जोंनि थाखाय मोनसे ओनसोलखौ जोंनि हारिनि थाखाय फैबाय थानाय जोलैनि थाखाय जोङो जोंनि थाखाय मोनफुंनांगौ, बे गासैबो हाबाफारिफ्रा मोनफानि उनाव मोनफा जालांगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावो जे बिथांमोना बर' हारियाव उजिनानै बर' हारिनि थाखाय बिथांमोना जे बेसेबा गिदिर बिहोमा होलांबाय, बेयो अराय सम बर'नि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनाय थागोन। दा बेजों लोगोसे जोंनि जि बिबान 2020आव एकर्ड जानायनि उनाव जिखिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन बिनि थाखाय जोङो जयै खामानि मावगासिनो दङ। दा माखासे केसफोरा बोखार जाबाय आरो माखासे केस बोखार जानांगौ दङ। बे गुबुन गुबुन जायगायाव स्केटार्ड जाना थानायलाय बेवहाय एसे सम लादों, नाथाय आङो फोथायो बे गासैबो केसआ बोखार जाजोबगोन। बेजों लोगोसे जिखिनि जोंहा मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनाय दासिम 240नो होनाय जाबाय, 360 आरो रेडि जानानै दङ। बिनिफ्राय आरोबाव 40सोनिख्रुइ बांसिन स्क्रुटिनि जाबावबाय। दा बेखौ जोङो गासैखौबो होलांबाय थागोन। बोसोरसे बोसोरनैनि गेजेराव मेक्सिमाम मुंख्लं न'खरा एक्सग्रेसियाखौ मोनगोन होननानै आं मिजिं थिदों। बिनि अनगायै जिखिनि जोंहा जोंनि बे सोमावसारनाय जांख्रिथायखौ अराय सम इयुन जोलैया मिथिजासे जों बेखौ गोजोर खालामनानै दोनलांनो थाखाय नैबे साम' हाथायावनो मोनसे बर' BTR एकर्डनि गोरोबथानि बायदियै मोनसे जि मोनसे मेम'रियेल मिउजियाम, मार्टियार मेम'रियेल मिउजियाम मोनसे बेवहाय जागोन आरो बिनिनो दिनै अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों। आरो बे मिउजियामाव जेसेबां मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुङा बेवहाय लिरनाय थागोन। जोंनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि गिदिर मुसुखा थागोन आरो बेजों लोगोसे बेवहाय मोनसे लाइब्रेरि जागोन, डिजिटेल लाइब्रेरि जागोन आरो गुबुन गुबुन समाव बोरैहाय सोमावसारबोदोंमोन बिनि माखासे स्ट'रिजफोरा बेवहाय लिरथुमनाय जागोन एबा बेवहाय दोनथुमनाय जागोन, जाहाथे इयुन जोलैफ्रा फैनानै बर' हारिनि थांखांनाय समनि जि जारिमिन, जि सेक्रिफाइस बेखौ जाहाथे बयबो बुजिनो हायो। बेनि थाखायनो बे मिउजियामखौ बेवहाय लानाय जादों। जिखिनि जोंहा गुबुन गुबुन बिथिङाव जौगानांगौ दङ बेखौ जोङो लासै लासै मावलांबाय थागोन। आरो दायो एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोना जयै थालांनाय जि एजेन्डा बेखौ मावनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। आं बिथांमोनखौ साबायखर होयो आरो इयुनाव जाहाथे जोंनि जि थांखिमोन सोमावसारनायनि जांख्रिथायनि बेजों लोब्बा लानानै हारि दानायनि फारसे, हारि खौसेथिनि फारसे, हारियाव गोजोन थासारिखौ लाबोनायनि फारसे अराय सम खामानि मावलांबाय थागोन, आं बेखौ मिजिं थिदों। मानोना 2020नि जि एकर्ड बेखौ लानानै सारा भारतआवनो दिनै भारत हादोरनि दैदेनगिरिफ्रानो बाख्नायो आरो सा सानजा भारतआव दासिमबो जायफोर सिलाय लानानै सोमावसारग्रा ग्रुप दङ बिथांमोनखौ जोंनि एनडिएफबि एबा बर' रिभलुसनारिफोरनि एग्जाम्पोलखौनो होनानै, बिदिन्थिखौनो होनानै बेवहाय माने बिथांमोना पिस प्रसेसखौ आवगायगासिनो दङ। दा बेनिखायनो जोंनि पिस प्रसेसा साक्सेस जानांगौ। स्टेबिलिटि फैनाय लोगो लोगोनो दायो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ IAS officer बानायनो, IPS बानायनो थाखाय जोङो डक्टर इन्जिनियार बानायनो थाखाय खामानि मावनो हादों आरो गोबां जोंनि लाइमोनफोरखौ साख्रि बाख्रि होनाय बायदिसिना बेखौबो जों खालामनो हादों। बावैसो आसाम गभर्नमेन्टजों जोंहा जि सावरायनाय जालांबाय बेवहाय आसाम पुलिसाव जायफोर साख्रि ओंखारबावगोन बेवहाय 2% एनडिएफबिनि एक्स केडारफोरनि नामाव एबा एक्स वार्कारफोरनि नामाव रिजार्भ खालामनानै रिक्रुटमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों। दा बेबायदि माखासे खामानिखौ जोङो मावलांबाय थागोन। आं मिजिं थिदों जे दिनैनि हाबाफारिया जोबोद साक्सेस जागोन। टेट क्वालिफाइड बिथांमोना एसआइनि बाथ्राखौ दिनैनि मुंख्लं सानजों टेटआ जेबो लोब्बा गैया, ओंखायनो गुबुन सानाव मोजाङै बुंगोन। दिनैनि सानखौ जाहाथे जोङो बयबो अनार होयो, मान होयो आरो जोंनि मुंख्लंफोरखौ बयबो गोसो गोरबोजों जाहाथे दान्दिसे बयबो सिबियो, आं बेखौनो खावलायो। गोजोन गोरोबथानि उनावबो।